아유, 남자가 하는 푸나야. 아니, 마살라서 그냥 쓰래. 안세코 누드는 거 비코 누드나 마야. 안토 누가 쓰래 이미. 내 반지야 부리 빕신크. 안토네 이미. 같은 애비 타크. 안고 사이는 내 예비는 키가 사크 마사마크. 아야, 야비지 푸나야. 아유, 아래. 미초 항스마트. 아니, 보도가 왜 집이 발만아. 하자. 마사카 비프르. 비비지도 테네만 찍으스 칼라무. 호글라. 마비스랑 그 뒤에 농들. 나살마는. 미현자 사이는 내 예비는 입에 남아지 않고. 사이는 내 예비는 않고 부은 것은. 안 집으구나 부지였어. 집을 산수는 해야지 않아. 나대 미스랑 고마비리 팀이 산그. 안토 그 당연히 누구? Besi bang babung beang kamani berkoisi thap thap mau nani Surya bro giyana dang nu nai jaba balai buri jabon jak Shur tu philai ke bra bilai Acha surja khaman ba Apa Surja ke bra Ayo lei photo bre buri ngaram phai khani Apang ba lagi na sibe kini nang ade Ayo lei janai nong la le aburi ma thu khali ngai jeng ayo Zuri bihamza dato dabu sopiyasi hai. De, abai hatuchina angno songnani jahohornosै. Matheng baवनो जामाय जेबिनो खाफालनि लिरनायसै आबैनिया. औ, हा बिदिनो बुङाबालाय माथोबाव. दाथ' आबौ मेहेरखौसो साननानै दुखु मोनबाय थाबाय आङो. गोसोआनो मोजांखौनो मोनथारासै. आयै नोंसोर बेयाव मा खालामदों? जोंनि हाथरखिया फैलायलांबाय आयै. आयौ, हाबांखो बिहामजो. औ आयै औ हाथरखिया फैबाय. आबै हाथरखिनि नारजि संनायानो मोनथ'वाखैनै. दानो जानो फैबाय आबैया. दा जेबो बुंथ'नो हालालै आयै नोंसोरनो फैनानै नायफैदो एसे आयौ हाबाब दानो फैखो बोरै दाबो बावनायानो जायाखैमोन नै नाथाय मारै फैखो मादै बियो मिथियानो नोंसोरनो फैनानै नायफैदो रायलायफैदो आथुवा 아유, 많이 사랑해. 어머, 저런 집안 상식이. 아무 양만치자 안고 지나가는 맹세를 아유 구름 허드 하이보이브 아두배 산티 모나kai 마바풀 그런 지자나게 필배당 이리로 와래 아보이 비는 하루키야. 아니 마파는 그런 집이 아보이. 선생님 그런 지자든 바 가족을 가람 갔으면 왜 베베디 집은 와래 하루키야 지긴동도. 안티야 기죠 닉스만한 거 위지 산크 야बै जोंनि माबा खालामनायाव माबाफोर जगार खालामनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा हो जों हानाय मानि नोंनि थाखाय गासिबो खालामगासिनो नङा बे बिदि नङा आंखौ फोथा बुंगानो मोनलै आङो बिहामजोनि आखाइ सानथि मोनाखै जेरै आबै जोंखौ निमाहा हो जोंनि माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला जों नोंनि थाखाय जि बानायदों मोजाङै मोजां नाजावनानै थांदो आबै जेबो गिनांलालै आबै बे हाथरखिजों आं लाबोफिनबायना न'आव लाबोफिनखाबाय आङो फैफिनबाय आबौ सना बोरै थाखो ओरै फैजों जों आं बिदि नुफेरबाय थाराखैमोन मालाबाबो फैखानायखौ बिदि फैनाय हाबाब मानो फैफिनखो बेबायदि आयो हाबाब बे बुहुमाव गैलाहाय आबौ बियो दिनै जोबथा बिदायखाय फैबायदां मानसिसोलै बियो गिनांला रावबो आं खिन्थागोन ना आबा मेजों रायलायखादोंलै हनै आयौ आं नुफेरबाय थाराखैमोनहाय बिदि आयौ बेफोरखौ गासैबो आंनि थाखायसो साजिदों नोंसोरो औ आरोथ' आं फैनायाबो मा आंनिनो जोबथा बिदायाव फैनाय जाबाय आरो मेहेर औलै ओमफ्रायथ' जों मिन्थियानोमोनबा बिदिबा नोंसोर आंखौ गासैबो थैबायसो नंदोंमोन नाथाय आंथ' जिन्दायैनो दङ नोंसोर आंखौ माबोरै बिदि थैनाय सानखो मेहेर माथो खालामबावनोलै बोरैबा बिदिनो सानफ्रांलाय लांबायना बिराद गिदिर मिस्टेक जाबाय जोंनिफ्राय सोरबा सैमाया बिराद जाम्बा खालामबायलै आंखौ ओमफ्रायथ' मिन्थिगौना नोङो एकदम मार गाबखादोंमोनलै आं फाग्ला बायदि नाथाय सोर मिन्थिगौमोन दिनै नोंसो जिन्दायैनो दं बेबि थारैनो बिराद गिदिर गोरोन्थि जाबायलै जोंजों नाथाय नोंजों एखेमोनब्रा ओमफ्राय नोंसोरो जायखौ बेबायदि सानदों बिनि महरखौ नुदों नुवाखैमोनलै अब्ला नङा माने बेना फेसआनो एकदम खाराब खालामजोबनायमोन पुलिसफोराबो बिदिनो होनबायना नंगौ बायदि ओमफ्रायो जोंनोनो नंगौ होननानै हरबायना नोंनि डेड बडिखौ आइ मिन बै सिख्लानि डेड बडिखौलै आयौ एफा बेफोरबायदि जानानै दंखुमायोमोन आरो आंथ' जेबोखौनो मिन्थियाखै आंथ' सानदोंमोन मा नोंजों माब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आङो माब्ला न'आव खिन्थाहरनो हागोन आं बेखौल'सो सानबाय थादोंमोन बेहायथ' आंखौनो नोंसोर गासैबो बेफोरबायदि थैनानै थांबायसो नंबाय नों ओमफ्राय बोरै फोथायखो आंखौ होननानै आंखौ थैनानै थांबाय होननानै ओइ बिदि सानथाराखैमोनलै आङो सानोथ' मा गोसोआबो गनायखायाखैमोनलै
राहा गैथारियावसो बेबायदि सानफ्रांलायलांबाय नोंनि खबरखौबो नागिरो जेबोखौनो मोनाखैमोन ना ओमफ्रायथ' सावबायलै जों नोंखौनो होननानै बेखायनोथ' आं दायो नोंसोर गासैनिबो नोजोराव बुहुदसो जाबाय मेहेर हैद माने आत्मा जाबाय आरोना आइम रियेलि सरिलै सना नोंखौ दि बेबायदि सानफ्रांबायना आङो साना मानो जानो मेहेर देनाय थैनानै थांनाय होननानै नोंसोर बेवहाय बेबायदि सानदोंमोनब्ला आरो हरखाबै दायो आं बिदि नुजाबालाय सानखागोनथ' आरो बेनोथ' बेबि बेनोथ' ना एकदम आत्मासो नंलायलांदोंलै आङो ओमफ्राय आंथ' बुहुद नङाना नङाथ' आरो आंनि सनायालाय बुहुद जानो हाखायालै बेफोर जोंनि साननायसोमोन एकदम गाज्रि सिमां रखमलै जायखौ आं माब्लाबा बावनो हानाय नंलालै आयु बेनो जिउआव गिबि खेब सिमांना मोगथां बायदि जालायलांबायलै एथ' देनजारलै सना हो दसेनो माबोरैथो बिदि जाखोबा बिदि जायाखैथ' सना सोरबासो खालामदों बिदि जानो हागौ मेहेर मानो होनबा जाय आंखौ लांदोंमोन ना बिसोरखौथ' आं एकदमबारे सिनायखाथारामोन बिसोरथ' फैसाजोंसो मातलाब ना सोरबा होदों बिसोरनो नङाबा बिसोरनि बेकग्राउन्डखौ नायजोबदों आङो फैसा मोनाबा बिदि जानला मानला खामानि मावा बिसोरो नोंनिबा अब्ला मा मेहेर सिनायनाय मानसियावनो थागोन सोरबा गोसो जानानैसो नोंखौ बेबायदि लांहोखादों आंनाथ' बिदि एथ' गिदिर सुथुर गैफेरामोनलै मेहेर दंथारो सोरबा नङाबा बेबायदि जानाया नङामोनथ' दंथारो सोरबा दंथारो अब्ला बोरैथो मिन्थिबावनांगौ जाखो सोरथो बेबायदि एथ' गाज्रि नोजोर लागायखो आंखौ गोदो बेसेबां मा थाबोबाय आङो बिदिथ' जाफेरथाराखैमोन आंजों फैनानैसो जादों ने नङा माने आं जेबो बुंनो रोंला मेहेर जायखिजाया बिसोर आंखौ बायनायनिसो बाथ्रा बुंदोंमोन माने सोरबा फानहरबाय बेफोरबायदि बुंलाबायदोंमोन नोंखौलाय सोर बेबायदि फाननांगौ जाखोरा बबे खनायाव थाखुमानानै दं बेलाय दे ओमफ्राय बेबि एबार जेबो गिनांला दे दाथ' आरो न'आवनो सफैखाबायना आंनि नोजोरावनो थाबाय थासिगोन दा नोंखौ बिदि जानो होला आङो ओमफ्राय नोंथ' आंखौ गियोना गिलालै सना मानोथो गिबावनांगौ जाखो दिनै ओमफ्राय नों आंखौ फोथायमारबायथ'ना आं मानसिसो होननानै मानो फोथाया जानोरा गावहा बेफोरबायदि सोमोनांहोजोब्बायबा जोंखौ एसे एनैयालाय गिबाय आरोलै आंनि सनायानोखा बियो सरिलै जिउ ओमफ्रायथ' गिला दा बुहुदसो जानो हागौना आङो इस नङालै बेबायदि बुहुद जालाबायो नामा जानला मोनलानो बे मोनसे जोंनि एकदम गाज्रि साननायसोमोन आरोना ओमफ्रायथ' जायखौ आं दायो बुजिबायना आरोथ' मोनसे खोथाया मा मोनथिगौना आं नोंजों माने आत्माबाबो थानो राजिमोनलै आङो औ ओइ मेहेरनि थाखाय गासिबो सोलिजोबो ना नङा होनलाय दालाय मानो बिदि नोङो बेबायदिनोब्रा आङो अराय जिउ सानैजों थानायनि खोथा दङ ना नोंखौ जेब्लायबो मोजां मोनबाय थाखागोन ना आङो नों आंजों दंब्लाबो गैयाब्लाबो गोसोआव नोंनि जायगाल'खाना गुबुन दस्रानि थाखाय जेबो जायगा गैया नंगौ ओमफ्राय आरो जुदि आङो थारैनो थैनानै थांमारदोंमोनब्ला अब्लाबो आंखौ मोजां मोनबाय थागौमोन आंखौ बावनायथ' नङामोन ना नोङो ओइ हय मेरिजान नायब्लानोथ' जायोमोन ना नोंखौ बावना थांनायनि सोंथियानो फैयालै आंनाव आंसो मिन्थिगौ बेसे मोजां मोनो आं नोंखौ बेबायदि मालाबाबो दाबुंसै आरो जागोन दे मेहेर Oh my god बोरै फैफिनखो बियो हा हाथरखिया बोरै फैफिनखो माबोरै जाखो बेलाय आं एथ' मुस्किलै बेखौ आबानि लाइफनिफ्राय थांहोखाथारबायमोन माथो नाथाय माबोरै गुरब्ला नुजाफैफिनखो बेलाय बिनिफ्रायबो बांसिन आबामिखौ बोरै लोगो मोनफिनखो बियो जायखौ राजथान्थ्रनो हाथायखाबायमोन बेनो आरो फैफिनबावबाय जियानो जा बेथ' मानसि खाथासो मानोना बेथ' गुन्दाफोरनि आखायावसो दोनोमोन मा जाखो नोंखुनजोसो दा आरो नङा जायाखै ओमफ्राय जेबो नङालै रायलाय थां ओमफ्राय बे मा बुंगोन बेबा ओइ सना आंनिसोना नोङो जेबो नङा दे गिनाङा आं दंना दे होमबालाय बिन्दास रायलाय थांलै आयै आं फैफिनबाय हनै थां आयै मा होननांगौ जाखो आंलाय बेखौलाय मा जाखो आयै हाबा हरखाबै बिहामजोआ बेफोरबायदि नुजाफैफिनबायना ओमफ्राय मा नों खुसि गैया नामा खुसिजोंथ' लोगोसे हाबा गोमोहाबबायसोलै आङो बिहामजोखौनो नुनानै आयै ओमफ्राय बाखिफ्रा जेरै सानगासिनो आं बेफोरबायदि जेबो नङा आयौ जोंथ' सावखाथारोमोनहाय नोंखौ बिहामजो दा नों गुरब्ला बेफोरबायदि फैफिनबाय जों गियाथाय मा जानो दिनै हाबा बिखाफ्रानो दुब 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 मोनजोब्बाय आंखौ गोसांस्रि होजोबथारबाय आंखौ आयै गिनो नाङा दे आं मानसिसो ओमफ्रायथ' आं फैफिनबायना नै दे जाबायसै आयै ओमफ्राय दाथ' फैफिनबायना हेपियैनो थादो आरो
बारा गाबलाबाय थानांलालै ओमफ्राय बारा बायदिसिना बुंनोबो नांथ'ला मिथिबाय आंबो मा बुङो मेहेर आइखौलाय मिथिखाया होमबा नोङो अब्लाबो दे नों खुनजोजों रायलायथ' दे दुगैसो हैलाबायनोसैलां आं एसे एकदम मानसियानो फुरला जाजोब्बायलै मिथिबाय बरियाखि एकदम देलायनोसै आङो र' आंनि जेखौ गोबां दुखु होफ्रांबाय न'आयै बेनोथ' नों मानो फैफिननांगौ आंनि खुसिखौनो दुखुसो खालामफैफिनबाय औ दाथ' जियानो जा बिहामजो आंखौ गाज्रि मोननो नाङा नाथाय आं दा रायलायथ'नो हाथ'नाय नंला नोंजों बोरैबा मोनजोबथारबाय आंखौ बे आंखौ नुनानै गिबायसो आयै मेहेरजों आंजोंखौ नुफिननानै खुसिथ' दंमारोना आयै मा बुंदों बिहामजो आयै आंबो बेखौनो बुंदों जे आं आरो मेहेरनि जिउनिफ्राय आरो माब्लाबाबो थांला आरो जाय आंखौ बेबायदि खालामदोंना बेबो गनाय नंला थाबैनो साजा मोनगोन बियो हा औ आयै औ माने बेथ' आंखौ गोबां खस्थ' होबाय नालाय नाथाय आयै नों मानोथो गिखो ओमफ्रायो माबा गिदिर दाय मावदों जेन' नोंसो आरोथ' आयै मोनसे बाथ्राया मा आं दा मेहेरनि जिउआव फैफिनबाय बुहुमनि जेखि गोहोआनो जाया मानो आंखौ मेहेरनिफ्राय जुदा खालामनो हाया मेहेरनि जिउनिफ्राय मालाबाबो थाङा आं आरो जोंनि मोजां मोनलायनायाव जेसेबांखि हेंथा फैया मानो गासैखौबो सामना खालामजोबगोन ने आयै औ मानो नङा जानो नंगौना बिहामजो दे होनबा थाथ' आंखौ मिन्थियाखैथ'ना बियो बुंनाय रावफोरालाय माथो खेंख्रा खेंख्रि बुंदों बेलाय जेन' आंखौ जोंहासो थुनानै बुंदों दाथ' आं मिन्थिखायो हाबा मेहेरा आंखौ नङा बेखौसो फोथायखागोन मायबा मोनसे खालाम गोख्रै बेफोरबायदि हमजानो हाया हे आफायसो एसेबां गिदिर जाथाय जानानै दङमोन न'आव बेबो आंखौ लानानै आं गोथां मानसिखौनो बेफोरबायदि साननानै दंमोन बिसोरो गासैबो आयौलै आंखौ नुनानै बागदावजोबथारबाय बयबो ओमफ्राय आं मा खालामबावनो जाखो आंबोथ' सिमाङावबो सानफेराखैमोन बेबायदि औ बेखौथ' मिन्थिदों आङो नोंसोर आंखौ लानानै एसेबाबो टेनसन जागोन नाथाय बेयावथ' एसे बेफोरबायदिसो जानानै दङ आंनि सारादुनिसो थैयारि खालामबावदोंलै बिसोरो आयौ हाबाब मा जाबावगोन दिनै दाथ' नङाब्लाबो आंनो आं बोरैबा मोनलायलांबाय मारैबानो न'आव फैनो आं बेसेबांबा हांखुर जाबाय दङमोन ओमफ्राय आरो जुदि आं मोनफैयामोनब्ला दानो अब्लाथ' आंखौ थैबाय होननानैथ' बावबावसिगौसोमोन माथो थु आं थैयाखैहाय मा एसे गिलु बालु आंखौ मानो बेफोरबायदि साननांगौ जाखो दिनै गिलु बालुनो थु ओमफ्राय बोरो मेहेरा दिनैसो बरिया उन्दुनो मोजां मोनसिगोनलै आङो एकदम दाख्लैनिफ्रायनो गोसो बिराद मोजां मोनथाराखैमोन ना असान्थि सनाखौ गोसोखांना सिमां नुलायनोसै आरोना आङो आंखौ गालांना गावहा बहा थाङो दसेनो सना नोङो अब्लाबो गोसोआनो दुब दुबल' मोनबाय थायोलै जाबायदि घटना जानानै थांबायना आंसो मिन्थिसिगौलै दा बेखायनो गोसोफ्रानो एसे बोरैबा गिनाय मोनो एसेबानो खें मोनखायोना आयु सना दसे उन्दुनोसो नागिरदोंमोनलां उन्दुदो आरो होमबा ओमफ्राय मा जाखो नोंलाय माथो जायाखै जेबो नङा सोरबाफोर माबाफोर बुंबावदों नामा बिदि नङा नाथाय होमबाबो ना मेहेर गोसोआव बिराद दुखु मोनबाय थाबाय आङो मा जाखो बेबि मा जादों सना मा जादों दे आंनो बुंनो हागोन ना नोङो आं बेफोरबायदि नुफैनानै जि गोसोआ बोरैबा मोनथारबाय आंखौ मेहेर दे लासै लासै मोजां जाफिनगोन ना ओमफ्राय दाथ' मोनथिजोबखाबायानो ना बयबो औ अब्लाबो दे टेनसन दालासै ओमफ्राय दसेल' नेबावदोलै ओमफ्रायो बोथोर मोजाङानो सफैखागौना आरो नोंखौ बैसागु बोथोरावनो लानोसैलै आङो एबारथ' ओमफ्राय देन्जार गिदिरसो बानायबावगोन आङो जों सानैनि जुलिखौ मिन्थिबाय ओमफ्राय दानो लाखानदोरा मेहेर माथो जानो न मा होनखो बेबि औलै माखौथो नेबाय थाबावनो आरो आयु सना नंमारगौ नामालै औ गोसोफोरालाय दंखायो आरोलै आच्छा जि नंगौना औरा ओमफ्रायथ' एबार खनसेयाव केन्सेल जाखाथारलालै मिन्थिबाय दे बिदिबालाय बारे केन्सेल जाबाय थायोना बैसागु बोथोराव जेरैखि जाबाबो लागोन आं दे आंनि आरमा सना ओमफ्रायथ' आं ओमफ्राय गावहालाय आंजों हाबा जानो लुबैथारबाय नामालै नङा ओरैनोसो होनदों दा आङो जियानो जालै दायो बिराद गिबायमोनलै आङो सयथिबो
मोनथिगौना नोङो थारैनो बिराद गिमारबायमोनलै आङो नोंनि नाम्बारखौनो बावबायमोनबा आङो आंनि नाम्बारखौ गोसोआव लानो हाया बियो बोरैबाथार बियो नायनाय आंखौबो थैफ्लायगोनलै आङो बेदरफोर संहैलाबायदोलै बेदरानो बेदर दंसोयो नङा रा दिनै नों संनायजों गोथाव जानोसै दा खेबसे थां संहैदों जल्दि दे बिदिबालाय थाथ' र' मोनसे बाथ्रा दंबावो ना मा आयु सिगिगोन आं नोंखौ दानो गिबाय दा नोङो आं भुतबो जानो हानाय मेहेर आं हाथरखि नङा नोंखौ लांनोसो फैदों आङो आयु थोस फाग्लि बोरैथारलै मानसियानो ओरैनोबा गोसो बिखा समफ्राव गिनानै दंखायो बेबायदि सिगिबावलै र' बेटा थाबैनो ओमफ्राय आंनि जानो थांगासिनोखाना आय' सना बेबि आंनि दाथ' गोसोनि खुसिखौ माबोरै फोरमायबावगोन आं दिनै मा जाखोलै बेफोरलाय जुरि नङा माने हाथरखिया बेयाव आंबो मा बुंबावनो सोरां माबोरै जाखो मानि थाखाय जाखो बेफोरखौथ' आं बारा जेबो मिन्थिलालै जियानो जा नाथाय दायो हाथरखिया मोजाङै मोजां न'आव सफैफिनबाय नानिया बेनिफ्राय देरसिन खुसि आरो मा थाबावनो सोरां नङाब्लाथ' जोंथ' आरो बे बुहुमनिफ्राय थांबायसो नंदोंमोन बिखौ गसाइनि अननायाव दायो बियो मोजाङैनो मोजां दंमोन ना गथ'आ अब्लाथ' मोजां जाबायलै नङाबाथ' घटनाया बेलेगसो सानबायमोन ना साना बोरै जानो देनाय सोरां इसेबां गोजानसियाव जोब्बाय आंबो दाबो हाब जेब्ला नुजेनदोंमोन आङो बिखा ख्लाब मोनलायखादोंलै आयौ आंसो मिन्थिगौ बेबायदि थैखांनायखौ सिन्था नुफिनबोला माबायदि मोनो खुनुदिन बेफोरबायदि जाफेरबायाखैमोनलै आंजों आयौ जिउआव जानायाथ' मा आसरित जाखोलै बेलाय औ ना सोरां गिलु बालुनो दाथ' हामबाय दे जे हाथरखि नानिया मोजाङै मोजां सफैफिनबायलै आरोथ' दायो मानसिसो माने बेलेगथ' नङा आरोना मोजाङानो जाबाय मानो ओमफ्राय खिन्थालासो थाङा नोङो हो माबा मोनसे जायोबा मा जागौमोन आबा मेहेरनि हालोदखौ नुवाखै आरो नों बेबायदि खिन्थालासो थांबावदों मा खालामनोलै सोरां आबा मेहेराबो बुंबायना लिंबाय ओमफ्राय थांबाय दे आङो नों माबा मोनसे जायोब्ला एथ' गाज्रि मानसिजों आं मा खालामगौमोन देनाय गोदाव सोराव बेबायदि थाङो नालाय गाज्रि मानसियालाय माथो सोरां आजिखालिलाय जेरावबो थाखायो बेखायनोथ' बुङोना मानसिखौसो दानिया बांसिन गिनो नांगौ बेखायनोथ' नोंबो एबारनिफ्राय बिदि दाथांखालै दे ओमफ्राय खुसि जाबाय दे आङो दा नानिया फैफिनबाय नालाय दाथ' होमबालाय दे आंहा मोनथाय उन्दुबाय नोंखौथ' नागिरबाय थादोंब्रा है नोंबो गैयाना दे जेबो नंला उन्दुलांबाय दा औ सोरां दाथ' दसे रेस्ट लाथ' होमबा एथ' आसरित घटना दसेनो मा जायो मा मायोलै मानसिनि लाइफ होनबाथाय ओमफ्राय जोंथ' सोर गथ'नि डेड बडिखौ सावखोब्ला दा बेनाबा सोरबाफोर न'खर दंना गैयामोन हो सोरनि मानसि जाखोमोन बेबा दाथ' जों जायखौ सावबाय बिनि आत्मायाबोथ' बिदिनो दुखु मोनसिगोनहाय जोंनाथ' नानिया थिगैनो दङबालाय आयुलै मा नुबावनांगौ बाखि दंबावो जुदि दिनै मा नुबावनांगौ बाखि दंबावो सना दे होमबा जोंहाथ' समा जालायबायना नै दे होमबा सनामोन जोंहा थांथोंसैलाय नै लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्रायथ' मेहेरनिफ्रायथ' बयनिसिमबो लाभ इउ खालै हाथरखिखौ मोनबाबो बावालै आंनि सनामोनखौ आङो मोनथिबायना दे अब्ला गुड नाइट बाय बयनिसिमबो लाभ इउ